बे सिख्लाया बे गामियावनो दंथारो। दाननि सनिबार अमाबैसा हरा फैगासिनो दङ। बेनिखायनो बिसोर बिदि खामानिखौ मावदों जानो हागौ। Masih dainas. Bego bega kami udun jalan. Santriman! खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिन चेनेलाव फिन बरायफिनबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ। दायो जोंनि गेजेराव मोनसे ओरैबायदि मोजां सावथुन फैनो थांगासिनो दङ जाय सावथुननि मुङानो जाहैबाय सिंखाय आरो बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों बर'नि मुंदांखा डाइरेक्टर राजा नार्जारी बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों ममता महिलारी बिथाङा आरो बेयाव नोंथांमोना फाव खालामनाय नुगोन बर'नि मुंदांखा फावगिरिफोर जेरै हेलेना दैमारी, सोरां नार्जारी, अमप्रकाश केरकेटारी, जेनिफार दैमारी, थाख्लाय नार्जारी, रुबुल बर' गुबुन गुबुन बायदि बायदि रोखोमनि नोंथांमोना मोनथिखानाय फावगिरिफोर नुनो मोनगोन। लोगोसे बे सावथुननि स्क्रिप्ट आरो स्ट'रिया जाहैबाय सानसुमा बर' बिथांनि। थ' लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनखौ देग्लाय 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव नुनो मोनगोन आरो बेनि अफिसियेल टिजारखौ नोंथांमोना सारन्थाइ प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। थ' बे सावथुननि सोमोन्दै आब' हेलिना दैमारिया फंनैसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। दिनै जों क'क्राझाराव फैदोंमोन। आं क'क्राझाराव फैदोंमोन। आंनि नैबे 2025 मायथाइनि सावथुन बर' सावथुन गोबाङानो सोंबाय थादोंमोन बे बोसोराव आंहा सावथुन दंना गैया। स' बेनो एनाउन्समेन्टआ आंनि सावथुन बेयो जायनि मुङानो जाहैबाय सिंखाय। बे सावथुना दिनैहाय बे सावथुननि टिजार आरो पस्टार रिलिज जाखांबाय। बे इभेन्टआवनो जों बयबो सिंखायनि टीम फैदोंमोन। ओमफ्राय दा जोङो अन दा वे थांफिनगासिनो। ओमफ्राय आं दहाय बे इभेन्टआव बिदि भिडिअ बा जेबो खालामनाय जायाखै मानो होनबा इभेन्टआव एसे बिजि जानानै दंमोन। ओंखायनो दा जेब्ला गारियाव फैगासिनो आं सानबाय जे नोंथांमोननोबो बे एनाउन्समेन्टखौ होनानै होनि। नैबे सावथुना सारन्थाइ प्रडाक्शननि आन्दाराव। ओमफ्राय बिनि प्रडिउसारानो जाहैबाय ममता महिलारी मेम आरो बेखौ डाइरेक्सन खालामदों बयजोंबो सिनायजानाय बिथाङा बिराद बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे मुंदांखा डाइरेक्टर। बिथाङानो जाहैबाय राजा नार्जारी। बिथांनि डाइरेक्सनाव जोंनि बे सावथुन सिंखाया रिलिज जानो थांगासिनो सेप्तेम्बराव। ओमफ्राय दिनैहाय बे सावथुननिनो फिल्म पस्टार आरो टिजार रिलिज जाखांबाय। ओमफ्राय बे टिजारखौ नोंथांमोना दा जोंनि अफिसियेल इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। ओमफ्राय बे अफिसियेल इउटुब चेनेलनि मुङानो जाहैबाय आं सारन्थाइ प्रडाक्शन। बेनिखायनो बयखौबो रिकुवेस्ट खालामो जोंनि बे अफिसियेल इउटुब चेनेलाव खेबसे थांनानै नोंथांमोना खेबसे जोंनि टिजारखौ नायनानै माबायदि मोनदों फिडबेक हो। एसे नैबे सावथुना गुबुन सावथुननिख्रुइ एसे डिफरेन्ट मानो होनोबा नैबे सावथुनाव जोंनि गोदो गोदायनि जिखिनि जारिमिन जों गोदो इभल्भ जानायनि सिगाङाव जों सिभिलाइज जानायनि सिगाङाव जों गोदो माबायदिहाय जोङो थायोमोन, जों माबायदि जोंनि आसार खान्थिफ्रा माबायदिमोन बर' माहारिनि बेफोरबायदि गोबां जिनिसखौ दिन्थिफुंनो थाखाय नाजानाय जादों बे सावथुनाव। आरो बेनिखायनो अन्नानै बयखौबो आं रिकुवेस्ट खालामो नैबे सावथुननि टिजारखौ खेबसे नायनानै ला आरो माबायदि मोनदों एसे फिडबेकखौ जोंनो हो। पस्टारखौ देखायनि आङो। नैबे पस्टार उल्थासो नुगोन नामाथाय। नैबे पस्टार जोंनि पस्टारा आंजों लोगोसे को एक्टर दङ स्वरां नार्जारी। बिथांखौ बयबो सिनायखायो, बयनिबो फेभरेट बिथाङा। आरोबाव नेगेटिभ रलाव दं एबार बेखौ सिनायदोंना सोरबायदि मोनदों नायलाय। बिथाङानो जाहैबाय अमप्रकाश केरकेटारी आदा। बिथांखौ एबार बिराद डिफरेन्ट केरेक्टार मोनसे खालामनाय नुनो मोनसिगोन। बिराद नाजादों जोंनि बर' सावथुनखौ मोनसे आरोबाव एसे आपग्रेड लेभेलसिम लांनो थाखाय। बेनिखायनो जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जायोबा अन्नानै गावनि साननानै निमाहाखौ बिनाय थाखाबाय। आरो बिनि अनगायैबो जों
बेसेबां हादों बेखिनिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो सापर्ट खालाम जों गासैबो टीमानो जोबोद खस्थ' खालामदों नैबे सावथुननि थाखाय स्पेशली जोंनि प्रडिउसार मेमा जोबोद खस्थ' खालामदों आरो डाइरेक्टर सार राजा नार्जारी आरो गासैबो टीमानो माने गावबा गावनि खामानिखौ बिराद मोजाङै मावदों आंबो बे सावथुनाव फाव खालामनो मोननानै गोजोननाय मोनदों मानो होनोबा बे सिंखाय सावथुना आंनि मोनसे ड्रीम प्रजेक्ट बायदि आंबो गावखौ नैबे सावथुनाव जोंनि बर' माहारिनि आइजोफोरा बेसेबां स्ट्रं बेसेबां मावथि बेसेबां पावारफुल बे जिनिसखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय नैबे सावथुनाव खाबु मोनदों बेनिखायनो आं बिराद गावखौ लाकि सानो आरो बे सावथुनाव खामानि मावनो थाखाय बे अपरचुनिटिखौ मोननायनि थाखाय नोंथांमोना बे सावथुनखौ अनसायगोन होननानै मिजिंथिबाय जोबोद आसा दङ नैबे सावथुनखौ लानानै गासैबो टीमानो बेनोमोन आं जे एनाउन्समेन्ट खालामनो लुगैदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव